हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव। ओमफ्राय नै जोङो दिनैहाय सिथ्लायावहाय नालेंखर रुखिगासिनो आरो माबा पप बानायनानै जानो नागिरदों। ओमफ्राय बे भिडिअआ एसे सिगांनिनोमोन आरो लोगोफोर, ओमफ्राय आपल'ड होनाया एसे लेट जाबाय। दिनैसो होदों आरो आङो। ओमफ्राय नै नारेंखला जि साइसखा, बेफोर माबाया मोदोमानो जि रोजा रोजा मोजांथार लोगोफोर। अब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो। नै बोराय रुखिलाय आं रुखिलाय रुखिगासिनो आरो जोङो फाला बदल सानैजों। बानायनानै जानायनि खोथा नालाय, ओंखायनो जि गोसो होनानै रुखिगासिनो आङो। पप बानायनोसै नै जोंहा पप सावनो नागिरदों। नै माखासे सावखांबाय, बेखौ आरो सावबावगोन। बिराद मोजां बुखाबाय नै। मोनबाय नै लोगोफोर, मोनबाय। दोननांलामोन खोस्लिखौ। ओमफ्राय नै जोङो दायो बेलासे गारि सार्भिसिं खालामनो फैदों आरो, ओमफ्राय आंबो फैफादों। टाउनावहाय एसे खामानि दंमोन नालाय फैफाबाय। नै गारिखौ थिखोबाय आरो नट खुलिगासिनो बिसोरो। नैबे गारियाबो गोदान आरो फुजा होनानैसो लाबोदों बिसोरो। गारिया जोंना नै गोजौआवसो थाबाय। साखा गैला बिरसिगोन नामा? औ আপনার এইটো ক্লাছেটো মই যি জগত আছিল আজি নাযাম চাগে। ক্লাছেটো আপোনাৰ আজি এটা Wow.
गारि सार्भिसिं खालामखांनानै जोङो बिहावसो उन्दैमोनहानाव मोनानि ओंखाम जानो फैबाय आरो लोगोफोर बिस्रा ओंखाम संदोंमोन नालाय जोंनो ओमफ्राय जोङो मोनानि डिनारखौ बिहावसो उन्दैमोनहानाव जाबाय आरो अब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय